खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव तिनसुकिया जिल्लायाव भारतारि रौनिया हान्जानि मोनसे केम्पआव गिख्रंथाव गाग्लोबनायनि सायाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ मैया थांनाय हराव एबा बृहस्पतिबारनि हर गेजेराव तिनसुकिया जिल्लानि खाग फोथाराव रौनिया हान्जानि थाग्रा खुलि एबा केम्पआव मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनाय आरो गुलि गावनाय जाथाया ओनसोल नाङैनो गिखांनाय आरो समखिखांनाय थासारि सोमजिहोदों। जाय जाथायखौ लानानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गिखांनाय आरो समखिखांनाय थासारिजों भुगिनांनो गोनां जादों होनना सुलुङा मिथिहोदों। हर गेजेरनि समाव जानाय बे गाग्लोबनाय जाथायाव गोबां गुलि गावनाय आरो गोबां ग्रेनेड बेरफ्रुनायनि सोदोबफोरा ओनसोल नाङैनो रिंखांदोंमोन, जायनि जाउनाव ओनसोलनि सुबुंफोरा सांग्राङै थानो गोनां जादोंमोन। मख'जाथावदि बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव 1 घन्टासो गुलि गावनाया सोलिबाय थादोंमोन आरो बे गाग्लोबनायाव 3 भारतारि रौनिया हान्जाया जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि नायबिजिरनाय आरो रैखाथि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गाग्लोबग्राफोरा भारतारि रौनियानि 15थि ग्रेनेडियार्स इउनिटनि केम्पखौ नोजोर होदोंमोन आरो बिसोरनि थाग्रा खुलियाव ग्रेनेड खुबैदोंमोन, जायनि जाउनाव 3 रौनिया हान्जानि सोद्रोमाफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। जोखोम जानाय रौनिया सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो आर्मि आरो पुलिस हान्जाया सांग्रां जायो आरो गासै ओनसोलखौ बेंखननानै लायो। जाथायनि सायाव जाथावना खैफोदखौ नोजोर होनानै नोगोरारिफोरनि थांलाय फैलायखौ होबथानाय जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव तिनसुकिया जिल्लायाव भारतारि रौनिया हान्जानि मोनसे केम्पआव गिख्रंथाव गाग्लोबनायनि सायाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ मैया थांनाय हराव एबा बृहस्पतिबारनि हर गेजेराव तिनसुकिया जिल्लानि खाग फोथाराव रौनिया हान्जानि थाग्रा खुलि एबा केम्पआव मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनाय आरो गुलि गावनाय जाथाया ओनसोल नाङैनो गिखांनाय आरो समखिखांनाय थासारि सोमजिहोदों। जाय जाथायखौ लानानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गिखांनाय आरो समखिखांनाय थासारिजों भुगिनांनो गोनां जादों होनना सुलुङा मिथिहोदों। हर गेजेरनि समाव जानाय बे गाग्लोबनाय जाथायाव गोबां गुलि गावनाय आरो गोबां ग्रेनेड बेरफ्रुनायनि सोदोबफोरा ओनसोल नाङैनो रिंखांदोंमोन, जायनि जाउनाव ओनसोलनि सुबुंफोरा सांग्राङै थानो गोनां जादोंमोन। मख'जाथावदि बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव 1 घन्टासो गुलि गावनाया सोलिबाय थादोंमोन आरो बे गाग्लोबनायाव 3 भारतारि रौनिया हान्जाया जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि नायबिजिरनाय आरो रैखाथि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गाग्लोबग्राफोरा भारतारि रौनियानि 15थि ग्रेनेडियार्स इउनिटनि केम्पखौ नोजोर होदोंमोन आरो बिसोरनि थाग्रा खुलियाव ग्रेनेड खुबैदोंमोन, जायनि जाउनाव 3 रौनिया हान्जानि सोद्रोमाफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। जोखोम जानाय रौनिया सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो आर्मि आरो पुलिस हान्जाया सांग्रां जायो आरो गासै ओनसोलखौ बेंखननानै लायो। जाथायनि सायाव जाथावना खैफोदखौ नोजोर होनानै नोगोरारिफोरनि थांलाय फैलायखौ होबथानाय जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कोचिंखौ होनाय जायो आरो बे कोचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं।
बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बिनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।